गाइस नुना मगो फामि सना चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननो मोनसे मेचिन देखायनो आरोना जिनोखि जायफोरना गार्डेन दङ न'फोरावहाय नै बिसोरनि थाखाय बिराद मोजां आरो नैबे मेचिनजोंहाय गांसोखौ आराम हानानै लांनो हागोन स' लोगोफोर आं नोंथांमोननोहाय माने खाथियाव थांनानैहाय बे मेचिनखौ देखायहैनि बैनो हनै लोगोफोर आं खाथियाव थाङो दै कुर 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 थाङि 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 बै जाहा खांजोबबाय हनै ओरै हाबोजोबगोन बेखौ नै लोगोफोर गांसोखौ हायो Sana logofer नैबे साइडजोंहाय आगदाजोंहाय बिराद मोजां साफा जाबाय आरो हाखांबाय नालाय ओमफ्राय दा ओरै हागासिनो दङ लोगोफोर नै ओमफ्राय नै बे गांसोआ महय थाङो होनोब्ला महय जमा जायो होनोब्ला आं दा देखायगोन लोगोफोर र' ओइयाव सुइस होबा हनै गांसो हाग्रा नै यो उठाव उठाव मोजां नै नैबो आरो नै फिलाप जाजोब्बाय नैबे मोजां ने नै जमा गारबाय आरो नै बेयाव बरथि जानानैहाय सि आरो ओरै हाबावनोसै नै नाजावग्रा ग्रोब दंखायो कैसा है कैसा कैसा बुर बुर Switch off on नै आरो switchआ नै बे खराब हो गया हाँ टाइट हो गया गाज्रि जाबाय नो लोगोफोर हरै खराब हो गया टाइट हो गया complete जा समायबाय नै लोगोफोर hey guys जानोबा ला जाना का राड सुधा रेस्ट बेका है ना यूट्यूबर इवा कमी बिगेस्ट यूट्यूबर है उसका गर्लफ्रेंड ब्रेकअप हो गया नाइट में बेजार हो गया ओह माय गॉड डालो डालो मारो बाय होने ब्राया जाम्बाबानो बाय बरियाल' जायो वायरखौ दैना होनांगौ आरो सासे ओरैनो
Foto dali ya. Video. Oi. Gucak ya. कर दिया मोजां नुबाय लोगोफोरनो स्लिम साफानो सोरबा सोरबा खानायबो सिनजानो हागोन लोगोफोर बेजोंनो खारनायल' सिनजागोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर